Jabseh tum mileh, baby, you always in my mind, yeah. Dil rehna chahta tere close every time. You call me tweaking, baby, ye dil mein tumhare feeling. Jabseh mileh, baby, you gave my life a meaning. You're my light, baby, you always make me shining. I met a lot of people, but nobody give me this feeling. Late night cope, sometimes no sleeping. Rehte ho is dil mein, somewhere in the deep end. दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना दासिमबो आइ एम प्रमेट' होननाय इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांनि इउटिउब चेनेला दा बावैसो मनिटाइज जानानै थांबाय लोगोफोर। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायनानै हैफिनदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जाबसे तुम मिलो। लोगोफोर, बेयो आंनि फार्स्ट टाइम गोदान हिन्दी भिडिअनि आपडेट होनाय लोगोफोर। नोंथांमोना दासिमबो नैबे हिन्दी भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आरके, सावगारि, जोदोब आरो सुबुंसा। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसार आरो डिरेक्सनानो जादों रिंखां खाख्लारि। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सिमन सायखं नार्जारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि आरके इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि इउटिउब चेनेलनि भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटनि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।